Daimary YouTube channel नोंथांमोनखौ फिन खेब गोसो गोथारै बरायग्रोना लाबाय। नोंथांमोनाथ' ससे इन्ट्र आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। जोंना निसा होननाय मुंनि सासे फरायसाया अबेथिरा सुसाइड खालामनानै लादों आरोना लोगोफोर। बिथांजोआ खोनानाय बायदिब्ला बिथांजोआ गोसो थोनाय दङमोन। गोसो थोनाया बिजि मोनबाय थानायखाय अबेथिं मोनबाय थानायखाय बिथांजोआ गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों। बिथांजोआ इदि जिउ फोजोबनानै लानायखौ खोनानानै आंबो गोसोआव दुखु मोनदों। बिथांजोआ मानो बिदि खालामनानै लाखो? गावनि गोसो थोनायखौ मोनैनि थाखायनो गाव वेटिं मोननायनि थाखायनो गावनि जिउखौ फोजोबना लागोन बेथ' खोथा नङामोन। बिथांजोआ गावनि जिउखौ फोजोबना लानायानो देरसिन गावनि जाफुंसारनाय होननानै सानना लानानै बिथांजोआ जिउ खोमादोंबा बियो गोरोन्थि। लोगोफोर नोंथांमोनाबो बिदि साननानै बेफोरबायदि खालामनानै लानो दालाखा। बिदि गावनि जिउआनो फोजोबना लानायानो गावनि देरहासारनाय होननानै सानना लानाया बियो माब्लाबाबो नङा। नोंथांमोना बे सासेया थांगोन गुबुन सासे फैगोन बेखौ बजबनानै लानो हायो। लोगोफोर सिख्ला सेंग्रा सिख्लानिबो आंखाल गैया सेंग्रानिबो आंखाल गैया लोगोफोर। बिनिखायनो नोंथांमोनखौ आं बेखौनो बुङो बिदि खालामनानै दाला। गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बिदि फोजोबनानै दाला। मोजाङै फराय मोजाङै गियान ला मोजाङै मानसि गिदिर जा बेखौ हास्थायनानै ला। उनावबाबो बे फसायनाय हौवा फसायनाय सिख्ला मोननाया मोनखायो लोगोफोर। बिनिखायनो नोंथांमोना बिदि दासान। ओमफ्राय लोगोफोर बे ससे क्लिपखौ नायनानै ला नोंथांमोना A to Z मिथिलांगोन आरोना लोगोफोर। बे भिडिअखौ ससे क्लिपखौ नायबानो नोंथांमोना आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होथार आरोना लोगोफोर। आंबो नोंथांमोननिसिम बिदिनो आपडेट लाबोबाय थानो हायो जिहेतु नोंथांमोना नायलांदो होनबा बिदिब्ला। लोगोफोर नैबे न'नि खेमसियानो जेराव बियो माने फासि लादोंमोन। माने फागाया एसे फिसा जाहैदों जायनि जाहोनाव बियो माने फागाखौ सारखोनानै बियो फागाया गोलावखा ओमफ्राय बियो माने बिसनानिफ्राय माने बारबाय आरो मानसिया। हेलो लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब आरो बेल आइकनआव थुनानै दाबाव जाहाथे आं गोदान आपडेट लानो हानाय बायदि। नाथाय बियो बे थैनाय जायनि जाहोनाव गावनि जिउखौ बावना लानांबाय। आंबो नायनानै जोबोद दुखु मोनदों।